guys, wah, semua जोंना ready जाबाय दायो अरखौ जरायनानै दाउदैखौ दिखुनानै सिङाव सोबानो ready जासिगोन जोंनिया wow hello friends जोंनिया जाबाय आरोना दा नै बनाबो ready जाबाय ओमफ्राय दाउदैयाबो नैबेखौ दाउदैखौ दिफ्रुनानै सोनानै माथुबानो जोंनिया जासिगोन आरोना खामानिया थ' दा देखायबाय थानोसै फुरा जंगलिया हाग्राबारि गोजाखासै आरोना ओरै नायबाबो हाग्रा ओरै नायबाबो हाग्रा जोंनिया ओमफ्राय बेयावनो